दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बिनि दिनै नैथि सेमिफाइनाल आरो बेखौ जोंनि जि मोनसे थांखि बायदियै धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि बे सानजारि नोगोरनि एसबि बड' हाइ स्कुलनि बे गेवलां फोथाराव लानाय जादों आरो दसे समनि उनाव कार्बि आंलं भार्सेस उदालगुरि बे मोननै जिल्लानि गेजेराव सेमिफाइनाला जागोन। देग्लाय बोसोर नैथि खेबनि थाखाय जोङो मिरु आफादा आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंदों। थांखिया जाबाय जे आसाम नाङै बर' ओनसोल आरो बर' जायगाफोराव जोंनि फंबाय बिनानावमोन जायफोरो 13 बोसोरनि गाहायाव बे स्टुडेन्ट समनिफ्रायनो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ फुटबलनि फारसे काबादिनि फारसे बायदिसिना एथलेटिकनि फारसे जों मोनसे जावरिखांनाय लाबोनांगौ आरो बे थांखिखौनो लानानै बिथांमोननि फरायनायजों लोगोसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे स्पर्ट्सनि बिथिङाव केरियार दानाय जि केरियारनि गेजेरजों नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव बा स्टेट लेभेलाव गावखौ जिउखौ माने मोजाङै दाफुंनानै लानो हायो आरो जेरैबायदि स्पर्ट्सआव जोङो नुदों नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव दिनै बर'आ मैखोम जायगा आवग्रिनो हादों। अपुर्ना नार्जारिनि बाथ्रा आरो साफ गेमाव बावैसो सानै जोंनि फंबाय बिथांमोना पारफरमेन्स मोजाङै गेलेनानै फैदों आरो बे बिथिंखौ नायोब्ला दिनै हादोरारि खेला बा इन्टारनेशनेल खेलायाव बर' सुबुं गैयाबा इन्डियाननि टीमा फुलफिल जाया, आसामनि टीमा फुलफिल जाया बा नेशनेल लेभेलाव फुलफिल जाया। दा बेखायनो बर'आ गावहानो मोनसे माने इनबर्न क्वालिटि केपासिटि फिजिकेल फिटनेस दंखायो हिसाबै जोंनि पारफरमेन्स आरो स्किलखौ राइट ट्रेकआव लांनानै जोङो साबना हामना बोरै बेस्ट अफ द बेस्ट जुनियरनिफ्राय सेनियर आन्डार 13निफ्राय आन्डार 14, 15, 16, 19 जि लेभेलनि केटेगरि गैया मानो जोङो साबसिननिफ्राय साबसिन फुटबल प्लेयार दिहुननांगौ। जेराव मोनसे समाव बुंनाय जादों जे बर'आ नर्थ इस्टनि माने ब्राजिलियानफोर बायदि आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि जि आन्डार 13 बेखौ बाक्सा जिल्ला, साउथ कामरुप, गलाघाट आरो सनितपुराव खुंदों। मोननै सेमिफाइनाल तामुलपुर जिल्लायाव मोनसे, धेमाजि जिल्लायाव मोनसे आरो फाइनाल गेमा 19 अक्ट'बराव चिरां जिल्लायाव बे खुंफुंजागोन आरो बिनि गेजेरजों जोंनि माहारिनि गेजेराव मोनसे जावरिखांनाय मोनसे रेनेसा मोनसे स्पर्ट्सनि बिथिङाव रिभलिउसन आरो नेगेटिभ जिखिनि ससियेल माने जि एन्टि ससियेल एक्टिभिटि बायदिसिना जिखिनि लाइमोनफोरनि गेजेराव मबाइलाव जोङो बांसिन टाइम पास खालामनाय, बाइक स्कुटिजों जोङो जाब्रथायाव गोलैनांनाय, नाङा फाङा जोङो ड्राग्स जौ जुवा बायदियाव जोङो गावखौ एंगेज खालामनाय, बे जि नेगेटिभ मोनसे माने बिथिं बेखौ जोङो टटेलि डाइभार्ट खालामनानै इयुथनि जोंनि फंबाय बिथांमोननि एनार्जिखौ जोङो पजिटिभ मोनसे दिगाव जोङो इनभेस्ट खालायोब्ला थारैनो बिथांमोनखौ जोङो डाइभार्ट खालामनो हागोन आरो बिथांमोनखौ डाइनेमिक मोनसे मोजां लामा दिन्थिनायनि गेजेरजों जिउखौ दाना लानायनि थाखाय स्कप बे मोनसे प्लेटफर्म आरो बेखायनो सिमेन्ट सापरिनि बे जोङो जि सेमिफाइनाल दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि आरो गासै टीमा जोङो ज' बाहागो लाफैदों। एसे सिगाङाव जोङो मोनद' दख'रानि वार्कार्स मिट लाबाय आरो बेयाव आफादारि माहारियाबाद जातीयताबाद माहारिनि थामोनथा रैखाथि आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसनजों लोगोसे समाजारि बिथिंखौ लानानै समाज जौगाहोनाय आरो हा हुनि रैखाथि धेमाजि लखिमपुराव दैबानानि थासारि हा खुरखानाय बेयाव बायदिसिना जिखिनि थासारि दङ स्कुल जोंनि इडुकेसनखौ मोजाङै खालामनांगौ सिंगोल टिचार जिर' टिचार जिखिनि थासारिफोर दङ बेफोरखौ जोङो मोजाङै साबना हामना बोरै खालामनो हायो टिचार एपइन्टमेन्ट बोनो हायो आरो लोगोसेनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जिखिनि मेटार बे गासै बिथिंखौ लानानै जों सावरायबाय। आङो आसा खालामो जे धेमाजियाव जि मोनसे एखुथा जिखिनि जोंहा स्टेटास दङ बे स्टेटासखौ जों मेनटेन खालामनानै माहारिबादनि थाखाय माहारिनि थाखाय समाजनि थाखाय एबसुआ गोख्रोङै खामानि मावनो हागोन आरो नैबे सेमिफाइनाल खुंनायनि गेजेरजों गोबां सेनियर आरो जोंनि आगुनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों लोब लोब रायजोफ्रा बाहागो लाफैदों बिनि गेजेरजों समाजाव मोनसे गोजोन खौसेथि आरो अनलायनायनि मेसेज थांगोन। सार गोबां फरायसालि थैलांनायनि मोननै जाहोन दङ। मोनसे जाहोना जाबाय जे जोंनि समाज आरो हारिनि सुबुं आरो व्यक्तिफोरा बर' मिडियाम स्कुलनि फारसे बा बर' बिजोंनि फारसे जिखिनि ट्रास्ट आरो कनफिडेन्स बिथांमोननियाव आत्मबिश्वास थानांगौ बेखौ जोङो बिल्डआप खालामनांगोन। सरकारि फरायसालियानो जा प्राइभेट फरायसालियानो जा बा भेन्सार फरायसालियानो जा बर' बिजोंनि बेखौ जोङो बयबो जोथोन लालायनांगोन। लोगोसेनो
टिचार्स एपइन्टमेन्टआ बेयाव मास्ट सिंगल टिचार जिर' टिचार गोबां स्कुल दङ माखासे स्कुलाव टिचार गैया जायनि थाखाय गार्जेनफ्रा गावखौनो कनफिडेन्ट लानो हायाखै जे आंनि गथ'खौ बेयाव होयोब्ला बेयाव क्लास जागोन ना जाया मोजां रिजाल्ट जागोन ना जाया गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन ना मोना गुबुन फारसेथिं सरकारखौ जों नारसिनदों जे सिंगल टिचार जिर' टिचाराव एपइन्टमेन्ट होनांगौ सरकारा होनो थाखाय जोङो हाबा मावगासिनो होनना बुंदों खिन्थु बिथांमोननि जिखिनि अफिसार बिअ डिअ आइएस बिथांमोननियाव जेब्लाबो जोङो मोनसे बर' बिजों बर' मिडियामनि फारसे नेग्लिजेन्स डिसक्रिमिनेसनखौ जों नुयो बेनिखायनो जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिखौ बुंदों स्टेट लेभेलाव डाइरेक्टरखौ बुंदों बर' डाइरेक्टराव दा गासैबो बर' मिडियामनि स्कुलखौ कनभार्ट खालामनानै हरबाय जेनेरेल डाइरेक्टरनिफ्राय दा बर' आरो ट्राइबेल डाइरेक्टरा बेखौ एक्सक्लुसिभलि मोनसे एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों बर' मिडियाम स्कुलखौ जोथोन लानांगौ आरो गोख्रैनो आसाम सरकारा जिखिनि टेट क्वालिफाइड दङ माने आउटसाइड सिक्स सिडुल बे टेट क्वालिफाइड बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनायनि थाखाय बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो एपइन्टमेन्टआ जायोब्ला जोंनियाव सिंगल टिचार जिर' टिचारनि थासारिया जोबनाय नङा जेराव हाइ स्कुल भेन्सार आरो प्रभिन्सियेलाइज गैया मडेल हाइ स्कुल गायसननाय जागोन आरो 100 नाम्बार्स अफ हाइ स्कुलखौ हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनानै बर' मिडियामनि 11 आरो 12 बेयाव इन्ट्रडिउस खालामनाय जागोन दा बेखायनो एसे सम नांगोन खिन्थु जोङो बयबो धैर्य हमनांगोन आफादफ्रा जोथोन लानांगोन गार्जेनफ्रा जोथोन लानांगोन आरो मोनसे आत्मबिश्वास फैनांगोन लोगोसे सरकारा बिनि सायाव नेग्लिजेन्स खालायाबासिनो बर' मिडियामनि स्कुलखौ फोरोंगिरि थिसननायनिफ्राय लानानै गासै बिथिंजों बिथांमोना जोथोन लायोब्ला थारैनो बर' मिडियामनि जि जेंना बे जेंनाया सुस्रांजागोन होननानै आंहा बिश्वास दङ गोजोन्थों